फरायसा आफादनि जाहाथे बे समाव गासैबो बर'नि निउस पर्टेलनिसिम साबायखर जासिबाय। दिनै सिमोन दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा जादोंमोन। बे जथुम्मानि गेजेरजों थान्दैमेलाव गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दाफिननाय जाबाय। बे गोदान बडि दाफिननायाव आगुनिनो बादखौ आफादगिरि मानगोनां सन्जिब रामसियारि बिथांखौनो आफादगिरि महरै सायख'फिनबाय आरो नेहाथारिखौ गोदान नेहाथारि हिसाबै दानसोरां नार्जारि बिथांखौ सायख'बाय। आसा खालामदों गोदान मोननाय बिबानगिरिफ्रा जाहाथे ओनसोलनि बर' हारिनि जा मोनसे सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं आरो जा मोनसे हा हुनि जेंना बेफोरनि सायाव नोजोर होनानै फैगौ समाव मोजाङै खामानि मावगोन आरो बर' हारिखौ फोसाबनायनि थाखाय गोख्रों राहा लानानै जेरै जोंनि समाजाव जौ जुवा आरो निसा जुक्त बेसाद जेरै ड्राग्सफोर बेफोरखौ नोजोर होनानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बैफोर फेग्रा मुवा जिनिसनिफ्राय गोजानाव थाहोनायनि सायाव मोनसे मोजां थांखि लानानै रायजो राजानि गेजेराव थांगोन बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जा मोनसे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन फोसावदों बेनि सायावबो नोजोर होनाय स्किलनि सायाव जोंनि बर' हारिनि गामियाव रायजो जानाय आइ आफा लाइमोनफोरनि सायाव दा बे स्किलखौ नोजोर होनानै माखासे सेमिनारफोर लानानै सावरायलांनानै हाबा मावगोन बेखौ मिजिंथिदों। दा बे समाव गोदानै बिबान मोननाय मानगोनां सिमोन दख'र बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो जों लोगोसे बिथांनि मोननि गासै मावथिफारियाफोरखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायबाय। जाहाथे उन समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे संबिजितनि नेम मथै बोजबनानै दहाय लानानै सोलिलांगोन बेखौ मिजिंथिदों।